अबेनिफ्राय हमनानै लाबोखो अबेयाव मोनखो माब्रै मोनखो खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दिनैनि आंनि भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो जिहेतु साननैसो सिगाङावहाय बे उन्दैनि भिडिअखौ लाबोदोंमोन आं जिहेतु भाइराल भिडिअ बयबो मिन्थिखागोन ओमफ्राय बिनिनो नै साननैसो सिगाङावहाय माने बे दिलीपखौहाय हमदोंमोन दिलीप नार्जारिखौहाय दा आरो नै मैया थांनाय मोनायावहाय मोनसे गोदान आपडेट मोनदों बेनो जाहैदों माने बडलेण्ड रादाबावहाय गोदान आपडेट होदों आरोना लोगोफोर माने दैदेन वार्डि नामा टाइटेला आं मिथिला जिखुनु दैदेनखौबो हमनो मोनबाय दा बडलेण्ड रादाबनि बिथिंजों मिथिहोनाय बायदिब्ला क'क्राझारनि पुलिस थानायावहाय माने लांबाय आरोना कर्टआवहाय ओमफ्राय आङो माने नंगौना नङा सानदोंमोन आरोना जोंनि गसाइगाव पुलिस थानायावहाय आङो खबर लादोंमोन ओमफ्राय माने बिनिया हमाखै आरोना गसाइगावनि पुलिसफ्रा हमाखै गसाइगावनिफ्रा खबर लानायावहाय माने आपडेटखौबो जानला मानला होलाबायजाया नालाय माने गोबांथार माने फंबाय बिनानाव आदा आगैमोन माने गोबां माने कमेन्ट फैदों आरोना आंनावहाय माने बाजै नेनानै थाबाय माने आपडेटखौ नेनानै थाबाय होननानैहाय माने गोबां कमेन्ट फैदों आरोना आब' सोरबाबा आब' नेनानै थासिगोन आपडेटखौ थाब हो होननानै ओमफ्राय मैयाबो मेसेज फैबावदों आरोना मैयाबो आंनावहाय मोनसे बाजै दैदेनखौ हमनो मोनबाय बिनि बिसय जेबो आपडेट लाबोला नामा होननानैहाय आपडेट लाबोदो बाजै होननानैहाय ओमफ्राय आं आरो लाबोगोन मानो लाबोआ जानो आङो मैया मोनायावनो लाबोनो सानदोंमोन भिडिअखौहाय मानो होनब्ला मैयानो आं मोनायावनो निउसखौ नुखादों बडलेण्ड रादाबखौहाय माने निउस हगारनायखौहाय ओमफ्राय दायो आं मैया मोनायाव लाबोयैनि भिडिअ लाबोयैनि जाहोना बेनो बिराद अखा हादों आरोना जोंनि गसाइगावआवहाय गोबां जायगायावबो अखा हादों जानो हागौ माने बिराद अखा ओमफ्राय सारअन्थाइ गावनाय गुदुं गालदां भिडिअआव मोजां खोनायाना लोगोफोर ओमफ्राय नै दिनैबो मर्निंनिफ्रायनो अखा होनबाबो आङो माने बयबाबो मिथिनो लुगैयो ओमफ्राय सोरबाबा मिथिबायबो जानो हागौ बडलेण्ड रादाबाव नुनानै बिनि थाखायनो आङो अखा हाबाबो लाबोबाय आरोना जिहेतु आंनि भिउवारफोर ओमफ्राय दायो टाइमा खयथा जाखो खोन्थागासिनो दं आं नोंसोरनो टाइमा दायो 3:47 जाबाय आरोना नै लोगोफोर 3:47 जाबाय दायो टाइमा ओमफ्राय आंनि एफा फुङाव मर्निंआवहाय सिखांनायनि रिजोना बेनो आंहा भिडिअ बानायनांगौ आरो जिहेतु नानिनि एग्जाम दङ दिनै बिनि थाखायनो आङो मर्निंआवनो सिखांदों आरोना लोगोफोर खामानि दामानि मावनानै लानांगौ ओमफ्रायो भिडिअनि गेजेरजों आं मोननैसो बेखौनो होननो सानो सोरबाबा माने सानै साथाम आरोना मिनिमाम सानैयानो नेगेटिभ कमेन्ट हरदों मिनिमाम सानैसो आरोना ओमफ्राय बाखिखिनिया बांसिनानो मोजां माने पजिटिभनेस आपडेटखौनो मेसेजखौनो होदों आरोना मेसेज हरदों ओमफ्राय माने आं सानो आरोना लोगोफोर बेफोर माने बैसोर जायफोर सानै गाज्रि कमेन्ट हरदों बिसोरो माने जिहेतु भिडिअखौ फुल नायजोबाखै बिनि थाखायनो बिसोरबो गाज्रि कमेन्ट हरदों ओमफ्राय जायफोरा नायजोबदों बिसोरथ' पजिटिभ कमेन्ट हरजोबदों ओमफ्रायो माने मोजां कमेन्ट फैबा आंबो गोसोखौ मोजां मोनो आरोना ओमफ्रायो आपडेट होलांबाय थानो गोसो जायो ओमफ्राय माने नेगेटिभ कमेन्ट फैबा आंबो गोसोआ एसे बोरैबा मोनो ओमफ्राय होनोबो बायो आरोना बिदिनो आपडेटखौ ओमफ्राय आङो ओरैनोबाथ' आं जानला मानलाखौ होखाया आरोना जिहेतु आङो जेखौ मिथियो सियर बिदिखौसो होयो दाबो आङो बे भिडिअखौ बानायनायनि सिगां बेथ' नङा आं मैया मोनायावनो गसाइगावआवहाय खबर लादों आरोना पुलिस थानायावहाय खबर लानायावहाय बिसोरनियाव हमाखै होननानै खौरां माने खबर होदों आरोना ओमफ्राय आङो माने मोजाङै डिटेल्सै मिथियाखै मानो होनबा बडलेण्ड रादाबावहाय होदों नालाय ओमफ्राय बिसोरबो मोजाङै डिटेल्सै मिथियाखै आरो खोन्थायाखै आरोना बडलेण्ड रादाबावबो बेथ' अबेनिफ्राय हमनानै लाबोखो अबेयाव मोनखो माब्रै मोनखो सोर हमजेना बेखौ माने बिसोरबो मोजाङै गुदि खिथा आपडेट होआखै आरोना लोगोफोर बेनो दा बिथाङा हमजाबाय ओमफ्राय दा हमजानानैहाय गाव भुल मावदों मावाखै गाव सिखार जानानै लासिगोन गाव जुदि भुल मावाखैमोनबा मानो खारखुमायामोन दा गाव बुंनानै लासिगोन मा जानायमोन माब्रै जानायमोन गावसोर बुंनानै लासिगोन आरोना ओमफ्राय आरो दिनैनि आपडेटआ बेनो लोगोफोर ओमफ्राय माने सासे आगै जायो ना आदा जायो ना आब' जायो बेखौथ' आं बुंनो हाला लोगोफोर माने उन्दैयानो जागोन खोमा आंनि आइडिया कमेन्ट हरदोंमोन आरोना बे आगैया
माने देखा जाबे नायनोसै पुलिसफ्रा हमनो हायो ना हाया बेबायदि माने एक्जेक्टलि दं गोसोआव गैला जिखुनु जाया बेबायदि सिस्टेमैहाय कमेन्ट हरदोंमोन आरो नाथाय माने गोबांथार मानसिफोरनि कमेन्ट फैयोना आंबो गोसोआव थाथ'ला आरोना जिखुनु जाया बेबायदिनो कमेन्ट हरदोंमोन आरोना ओमफ्राय दा आं सानो बे आगैया माने बिसोरजों सापर्टमोन खोमा आरोना ओमफ्राय दाथ' बेबोथ' बुंनो हायाना बिसोरो सिङाव मा खामानि मावदों मा खामानि मावाखै रावबो बुंनो हाया आरोना सोर सिङाव मा मावदों मा मावाखै रावबो मिथिया नालाय बिदिनो जों लोगो जायो नालाय जेनेबा जिहेतु आंनि लोगो दा बेखौ माबा मोनसे गाज्रि मावोबा आंबो मिथिनाय नङा लोगोथ' सापर्ट जाफ्लाङो आरोना थ' नायनोसै मा मोनो आपडेटखौथ' मोनलांबाय थाखागोन नेनानै थाबाय थानोसैलै आरोना आरो जुदि माबाफोर आपडेट मोनबावोबा आरो बैसोर सानैखौ माब्ला हमनो मोनगोन बेखौ नेनानै थासिगोन आरोना लोगोफोर जोबथारनायाव बेनो आरोना आंना माने आङो आपडेटखौ लाबो सानबायमोन ओमफ्राय दायो माने आंनि भिउवारफोर जायफोर आंनि फेमिलि मेम्बार माने दा नोंसोर गासैबो आंनि फेमिलि मेम्बार जाहैबाय नालाय आंनिनो फेमिलि थ' माने बिथांमोना कमेन्ट हरबाय थादों नालाय माने गोबाङानो कमेन्ट फैदों आरोना गोबां मानसिफोरनि कमेन्ट फैदों जे बाजै आपडेट लाबो आब' आपडेट लाबो नेनानै थाबाय आगै आब' बा बिदिनो गोबांथा माने कमेन्ट फैदों आरोना बेनि थाखायनो आंबो माने जायफोरा बे आपडेटखौ नेनानै दंमोन मिथिनो लुगैदोंमोन हांखुर जानानै दंमोन बिसोरनि थाखायनो आं बे आपडेटखौ लाबोबाय आरोना थ' बेखिनियानोमोन आपडेटआ गोजोन्थों अखा हागासिनो दं आरोना लोगोफोर नै ओमफ्राय जोंना सलाराहाय नै गैला सान्दुं दुङाखैना सानफा माने अखा हानाय एफाल' नागारनायाव बोरै थानो दे गोजा जाजोब्बाय सलारानो गैला जोंला आरोना नै दाबो स्रां जानो नांबावगौ आरो लोगोफोर खोमसि खोमसिसो